तो हेलो गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेल गासिखौबो बरायनाय जाबाय नोंथांमोना नायगासिनो दा एमबि ब्लग चेनेल स' गाइस जोङो दायो मोसौ थोसौ एसे लायखांनानै इनिफ्राय जोंहा बेसर फुदो नालाय इखौनो नायनो थांनो नागिरदों आरो ना फंबाय जोंबो नै जों उन्दुनासो दंमोन नालाय इनिफ्राय उथिनो रोङाखैमोन ओमफ्राय दानिसो बयबो उथिदो आरो ना सानैजों गामियाव ट्रेक्टर दा हाल्लानो दावरावनो साला उन्दुनो माबा गैया खान्थि गैया ओमफ्राय जों दायो फोथाराव थांनो नागिरदों ओमफ्राय नोंथांमोना इन्टारेस्टेड बा नायलायनो थादो बिदिबा चलो भिडिअखौ स्टार्ट करसै चलो गाइस जों दायो नै लामाखै थांदो ओमफ्राय नै आसला ओइ साला थ' फाय नै फोथारा जों आङो मैयायो माने बेसरखौ फुदो होननानै इखि फैदोंमोन खिन्थु इजा गैया आरोना बेसरखौ इजा फुवाखै ओइ मोनसेखौसो फुदो आङो इजा होननानै फैदोंमोन ओजा इजा गैया सोंबोआसैबो बिफानियाव इनिफ्राय थांफैनांबाय आरो नै लागाव जोंना बेसर माबा सोरजिजोब्बाय बिबार माखासे सोरजिजोब्बाय आरो ना बिबार सिना दा फुनो माबाथ'वाखै खिन्थु बेसन गालाया खिन्थु देन्जार जादो दे नै बा सेसा मोननो बानाय खिन्थु होसोबा थाफ्लांनो बानाय माथो थिगबो बिसास गैया नालाय होसोबा मोनना आइदि मावनानै साहानि न'आव हाबै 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 मावनानै साहानि न'आव हाबै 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 आंथ'ल'रैबो मोसादो कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम नै दा टाइगारा ओइ साला बेरायनो फैनाय मानि माबायदिलै असभ्य साला नै दानि मा खबर हेमसार लानि दे लेफ्ट ओइ दे लेफ्ट ओइ लेफ्ट ओरैबा लेफ्ट राइट लायो ओरै दिनबा लायाखै माबायदि नुदों नानि सुवारा साला लेफ्ट राइट दे आंथ'ल'रैबो मोसालाय मायो ओइ फै जाथाम थांसै ससे फै होमबानिया ओइयाव खालामो फै जोङो दहायनो फैथ'वाखै नै दायो थांलायनोसै ओइ बेसर फुनाया माने फैबाय आरोना जोङो थांहांबासो ओमफ्राय फैहांबाय ओमफ्राय दा थांथ'ला जों ओमफ्राय ससे जानो जोङो थांफिनोसै ओइ मोनाबाय नै लामाया दा जोङो फैदो दा जोङो जानो बेरायनो थांसै बेनिफ्राय माने आंनि आसथाम गाननायखौ इखौ बख'दो होनदो मानो बेयाव बेमार जासिगोन नोंगो आखायाव थै ओंखारगोन ना इखौ गानबाय थाबाथाय नों बननै फिल्माव ओइस फिल्मावसो नुदो गाननांला गिलायदो बेसारा नोंबो गाननो मानो हांथुलुरपुलुरपुसो मावनानै हाबफै र' इलाय मा दे मोसा फाइनालि गाइस जोङो बे जायगायाव फैबाय होनलाय नै गाइस जोङो इ ससेनिफ्राय थांफिनसिगोन जोङो थांला ओमफ्राय थांफिनसिगोन न'आव जोङो माबा गरमथार मोनदोंलै दिनै मानो गरम मोनदो माने ट्रेक्टर जादोंना ट्रेक्टर माने मा बुजिया नोंसोरो ट्रेक्टर माने होनो अमाखौ होनो आरोना ट्रेक्टर सोरबा साननाङा आरोना माने जोंनि जायखौ ट्रेक्टर होनो होननानै खिन्थु ओरैनो फाल्टुसो होनदो दे खिन्थु अमाखौ जों ट्रेक्टर होनो ओमफ्राय लोगोआबो होनहरदोंमोन आरो सानसेखालि माने मा ट्रेक्टरलैनो ट्रेक्टर फाग्ला इखौनो मिथियानो अमाखौ होनोलायनो थ' खोमिनिबाय इनोथ' जोङो दायो न'आव थांबाय दं आरोना नै न'आव थांबाय दङ हांथुलुरपो मोसाग्राया नै दे इनिफ्राय ओरै होनलाय बयबो अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनाय बयबो अननानै चेनेलखौ साबसक्राइब बानाय बा hey हागन बापरे बाप दिनजास ओइ साला जे थाङो फाग्ला गोलैगोन दख' आइदै हे फाग्लासो जालालै नोंदो होट लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना बेनिफ्राय मोजां मोनोबा अननानै लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय बेनिफ्राय चेनेलाव गोदानबा अननानै चेनेलखौ साबसक्राइब खालामनो हाबानो जाबाय स' बेनो आरोना नों मायबा होनगोन नामा बाबु
हाँ Mana nih? बाय Bye bye. Aidai. So फिर मिलेंगे. तो आज का वीडियो खत्म करते हैं. Bye bye. Bye bye. बाय बाय टाटा Bye, टाटा. बाय